खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 12 डिसेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल इउनिभार्सेल हेल्थ कभारेज डे महरै फालिनाय जायो। इन्टारनेशनेल इउनिभार्सेल हेल्थ कभारेजनि गोनांथिनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बोसोरफ्रोमबो 12 डिसेम्बराव हादोर गेजेरारि मुलुगनां सावस्रि कभारेज सानखौ फालिनाय जायो। बे साननि थांखिया गोबां स्टेकहोल्डार बाहागोआरिफोरजों गोख्रों आरो थाद'नो हानाय सावस्रि खान्थि आरो मुलुगनां सावस्रि कभारेजनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनाय। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ द इन्टारनेशनेल डे अफ निउट्रेलिटी, डे अफ द भार्जिन अफ गुआडलुपे आरो नेशनेल पइनसेटिया डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।